खुलुमबाय दिनै रादाबखौ फरायदों आं श्री खोमसि ब्रह्मआ पान्जाबनिफ्राय फैबाय थानाय PB11CZ9902 टेंकारनि नाम्बारा रामफलबिल नेशनेल हाइवे राजा लामानि रुपनाथ फिल्डनि साखाथियाव गुबुन गंसे टेंकार गारिखौ अभारटेक खालामनो नाजानायावनो बे जाथाया जादोंमोन। नाथाय जाथाय जानाय जायगायाव रावबो जेबो जायाखै होननानै फोरमायदों। बे टेंकारनि थाव खामनायखौ गंबा अर खोमोरग्रा गारिजोंसो खोमोरनो हायो। लोगोसे राजा लामाया 3 घन्टा बन्द जानो गोनां जादोंमोन। চেম্বাৰ ব্ৰাছ হৈছে যিটো যি দেখিছে আপোনাৰ ক'ৰ পৰা ৰাস্তাটো ক'লৈ আহিছে সেইটো বহুত ভয়ানক কোনো ইয়াতে হতাহত হোৱা নাই, ড্ৰাইভাৰটো বাচিছে আৰু কিন্তু আমাৰ পুলিচে ইমিডিয়েট ৰিয়েকশ্যন কৰিলে যিখিনি ৰাস্তা বন্ধ কৰি দিয়া হৈছে। ফলত ধৰক মানুহ যথেষ্ট আহি যায়তো পানী মানুহ তো এইখিনি কণ্ট্ৰল হোৱাৰ কাৰণে মোটামুটি এতিয়ালৈকে ঠিক হৈছে। আমি পানী নমাবলৈ শুদ্ধ হ'লোঁ। টোটেল 5খন ফায়াৰ টেণ্ডাৰ আহিল, বকিৰাগাম, গোসাইগাঁও আৰু টিকৰগাঁও। তো এতিয়া কণ্ট্ৰল হৈছে। আমি এতিয়া ৰাস্তাটো খুলি ঠিক আছে। एकत्रिस नं राजा लामानि खाथियावनो गेस टेंकिया बेरफुनानै गोबां एरियानि खाथिनि मानसिफोरा गिनानै खाथियावनो फैनो हायाखै। लोगोसे नै 10-18 साखा टेंकिजों नायदो नै बेसेबां डेन्जार बुस्थु। नै फलबिल खाथिनि राजा लामायाव रुपनाथ फिल्ड खाथि नै रायजो राजाफ्रा ओइ मार बारबोखो आरो फैबावगौ नै दैयानो जोबजोब्बाय दा बेखायनो आरो गंसे फैबावगौ लोगो मोननो थाखाय। फैगासिनो दं। नै बेबो बबे जायगानिफ्राय फैबाय फैगासिनो दं नै। बे जाहैदों सेरफांगुरि खाथिनि रामफलबिल राजा लामायाव। नायदो नै गेस टेंकिया बे